बयनिसिमबो खुलुमबाय। आं दुलुरानी ब्रह्म। गोबाव साननि उनाव दिनैसो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरां लानानै फैफिनबाय। नोंथांमोना अन्नानै सिगांनि बायदिनो दान्दिसे सम होनानैब्लाबो आंनि भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दङ। बिटिआर ओनसोलनि खख्लाबारि बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना माब्रैहाय गावनि दोलोनि बिजाथिया रायजो राजाफोरनि बांसिन भट मोननायजों देरहासार जानो हागोन बे नोजोरजों गुबुन राजखान्थि दोलोनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायजों गाग्लोबनाय एबा बाथ्रा दान्थेलायनायफोरखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो एबा मैयानि सानावबो खख्लाबारि बियाबाव बर'नि गेजेरावनो बयजोंबो मिथिसार जानाय फावखुंगुर फैलाव बसुमतारी बिथाङा थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनि मददगिरि जानानै बिपिएफ दोलोखौ मदद होबोदोंमोनब्लाबो नाथाय दानि उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि मरेल सापर्ट जानानै बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बिथाङा बे मेलाव बाहागो लाफैनानै बिपिएफ दोलोनि बेरेखा माखासे बाथ्रा बुंनायजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि बिजाथिनो रायजो राजाफोरखौ भट होनानै देरहासार खालामनोबो खावलायो। मानोना बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोआव बिथाङा थोंजोङै जयेन जायाखैब्लाबो नाथाय सरकाराव थानायखाय इउपिपिएल दोलोखौ मरेल सापर्ट होनो थाखाय फैदों। मानोना आथिखालाव बिटिआरआव खुंनाय सरकारा इउपिपिएल दोलोसो, बिनिखायनो सरकाराव गैयै बिपिएफ दोलोखौ खख्लाबारि बियाबाव देरहासार खालामब्लाबो जेबो उन्नति जानाय नङा। बिनिखायनो उन्नति जानांगौब्ला आथिखालाव जे सरकारा सोलिगासिनो दङ बेखौसो हेफाजाब होनांगौ होननानै बिथां फैलाव बसुमतारीया बुंथिलाङो। गुबुन फारसेथिं बेरेखा दोलो बिपिएफ हान्जायाबो गावसोरनि बिजाथि शंकर बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। रायखांनो नांगोनदि खख्लाबारि बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि शंकर बसुमतारी बिथाङाबो जेरैखि जाया गाव देरहासार जानो थाखाय थानसालिफोराव फुजा होनायजों लोगोसे खख्लाबारि बियाबनि गामिफोराव नखर नखर थांनानै दुखु दाहानि खौरां लाहैनायजों लोगोसे रायजो राजानि मोजां खामानि मावगोन होननानै खोथा होनायखौबो नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं फैगौ 8 जुनावनो खुंजानो थांगासिनो बिटिसि खख्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया। आरो बे जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय मन्टु बर', बेरेखा दोलो बिपिएफ हान्जानिफ्राय शंकर बसुमतारी बिथांमोना बिसायख'थि गेलेनो थाखाय गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जाबाय। दानिया फै गुबुन खौराङाव। मिरु एबसुनि बिथोन बायदियै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिजों आसाम नाङै बर' बिजोंनि गं 1000 फरायसालिफोराव बेसेन नाङै फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो क'क्राझार जिल्लानि औवाबारि 470 नं दामदरफुर गुदि फरायसालियाव एबसुआ फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौ लानाय जादों। खौरांनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला बे गुदि फरायसालियाव सा 53 फरायसाफोर दंब्लाबो नाथाय दुखुनांथाव फोरोंगिरिया सासेल' दङ। बेनिखायनो बे फरायसालिनि फोरोंगिरिनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय लोगोसे फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय एबसुआ रोंग'थि गोनां मेहेर बसुमतारी बिथांखौ फोरोंगिरि हिसाबै थिसनना होनाय जायो। मख'नो नांगोनदि बे हाबाफारियाव एबसुनि थुनलाइ नेहाथारि बिरखां नार्जारि, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेलेमु नेहाथारि महिम बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, फरायसा आरो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। जोबनाय खौराङाव बेखौनो मिथिहोनो लादों गासै बर' इउटुबारफोरनि थाखायनो मोनसे गोजोनथाव खौरां। फैगौ 5 जुन खालि गिबिसिन खुंजेननो लादों बर' इउटुबार्सफोरनि मोनसे जथुमा एबा लोगो हमज्लायनाय सावरायलायनाय। मोनथिनो मोननायाव बे जथुमाया रङियानि मिलन हटेलाव जागोन होनना मिथिनो हानाय जादों। बे खौरांखौ गिबिसिनै बर'नि गेजेराव बयजोंबो इउटुबार होननानै सिनायजानाय बिथां प्रकाश नार्जारि बिथाङानो फोरमायथिना होदों। आसा खालामो गासै बर' इउटुबार्सफोरानो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय बाहागो लाहैगोन होनना। दिनैनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।